खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मेघालयआव फिन हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै सासे आइजो आरो आइजोनि फिसौज्लानि जिउ खहा जानायजों लोगोसे नखरनि गुबुन साथाम सोद्रोमाया जब्रा जानानै फाहामथाय लागासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 1 जुनाव गंसे नखरा हाग्रानि मैखुनखौ जानानै नखरसेनिनो 5 सुबुंफोरा खिनाय गोबानाय जानानै नंप सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय मैया 40 बोसोर बैसोनि लारिता सिएमलिया देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बिनि उनाव दिनै सारितानि फिसौज्ला 2 बोसोरनि उन्दै गथ'नि जिउ खहा जायो। गुबुन 3 जब्रा जानायफोरा लारितानि फिसाजो 2 आरो फिसाज्ला। कक्राझार सहराव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बेसरगावआव गोदानै गायसनजानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालजों सरजाबनो नागिरनायनि हेंथायै खुद्रिसारदों कक्राझारनि थागिबि रायजो आरो नोगोरारिफोरा। थांनाय 6 जुन खालाराव जागायजेननाय बे खुद्रिसारनाय हाबाफारिया दिनै 5 सानाव आगान सुरबाय। मख'नो गोनांदि दिनैनि 5थि साननि सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। कक्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालनि लांगोनानिफ्राय जुरिजेननानै कक्राझार जिल्ला बेंगिरिनि मावखुलिसिम लानाय बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों कक्राझार जिल्ला बेंगिरिनो मोनसे गोसोखां बिलाइ गथायो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव कक्राझारनि माखासे बैसोगोरा सुबुंफोराबो बाहागो लायो। लकसभा बिसायख'थियाव गाज्रियै जेननायनि उनाव इउडिएफनि गेदेर खहा। हानजानि गासिबो बिबानखौ एंगारबाय आमिनुल इस्लामआ। इउडिएफनि अर्गानाइजिं गाहाय नेहाथारिनि बिबानाव दंमोन मानगातसारनि इउडिएफनि एमएलए आमिनुल इस्लामआ। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थियाव इउडिएफ हानजाया गाज्रियै जेननायनि उनाव बिबान एंगारो आमिनुल इस्लामआ। मुम्बाइनि फ्लाटआव आसामनि थागिबि बलिउड फावखुंग्रिनि गोथै देहा बोखांदों। आसामनि थागिबि 37 बोसोर बैसोनि बलिउडनि फावखुंग्रि मालाविका दासनि गोथै देहाखौ दिनै फुङाव मुम्बाइनि फ्लाटआव बोखांदों। साखाथियाव थानाय सुबुंफोरा सेवनाय मोनामनाय मोननानै पुलिसनो खौरां हरो। खौरां हरनायाव पुलिसआ फैनानै नायफैनायाव फावखुंग्रि मालाविका दासनि गोथै देहाखौ खावसे सेवहांनाय थासारियाव बोखाङो। फावखुंग्रि मालाविका दासखौ सेलिं फेनाव दलें लगायना जिउ फोजोबना लानाय थासारियाव बोखाङो पुलिसआ। बे जाथायनि सायाव अल इन्डियान सिने वार्कार्स एस'सिएशनआ महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि एकनाथ शिन्दे आरो मन्थ्रि देवेन्द्र फडणवीसखौ बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय खावलायो। मख'नो गोनांदि जिउ फोजोबना लानाय फावखुंग्रिया बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि काजलजों दा ट्रायाल मुंनि सावथुनाव फाव खालामखांबाय। बेजों लोगोसे गोबां वेब सिरिज जेरै सिसकिया वालकामान देखी चाटनी, देखी आनदेखी, चारामचुक बायदि वेब सिरिजआव फाव खालामखांबाय। जम्मु एन्ड काश्मीराव गोथार थावनि दावबायग्राफोरनि बासखौ उदखारिफोरा गिख्रंथावै गाग्लोबदों। बे जाथायाव गासै 60 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। मैया नरेन्द्र मदिया 3थि खेब हादरनि गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लानाय सानाव जम्मु काश्मीराव गोथार थावनि दावबायग्राफोरनि बासखौ थांखिनानै गुलि गावो उदखारिफोरा। फ्राय 20 मिनिटसो गुलि गावनायनि उनाव बासआ गोथौ हाखराव गलाङो। बे जाथाया जम्मुनि रियासी जिल्लायाव जादों। बे जाथायाव 60 गोथार थावनि दावबायारिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन 43 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा जायो।
गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेशिया, पापुआ निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा माने प्राइसआ एसे आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।